কত ফুটিস লাগে अनुमान 10:30-11 रोगा जों गारि जे ताबक जे डिटेन खाजानाय गारिनो जों रंखा आ गारि आमपुरानि सिनि आगरतला उदिस्य थांतंमानि पागलाबारि तिखि गजापारा तिखि आ गारि थांनाय सिनि थानि खबर तंमानि सब समयनो हरखाय गारि आव तिखि काट क्लांक्लाङै थाङो हनै आबन बगैनो जों तिनि आरो एम्बुस आसुका साकाव हासामो आसुकमा परे जों गारिनो नुखा नुमा लगे लगे जों गारिनो आटकेमा परे जों गारियाव खलबजाक कसम कालार पलिथिन बे खलबजाक नुखा जों फियगमा परे नुकजाखाव बिसिङाव काट कट काट गोबां दङ बनो सोंखा ड्राइभारनो सोंखा जे काटनि कुनु बरंनि थानि बरक कि पाइतुबो मादा नाकि बाहायकि तुमनि ड्राइभार कुनु साइमालिया आबन बगैनो जों सिनि कास्टडि नाखा नावै जों जेहेतु जागाव आसे सेंसिटिव जागा जेकुनु गतना आंमानो आरो पाब्लिक रो खूब फुंगो एग्रेसिव नो किसा आबन बगैनो जों चटाफट जों थानाव तुबि फेकिया तुबि फाइनो जेहेतु आबो फरेस्ट रिलेटेड मैटर आबन बगै जों फरेस्ट डिपार्टमेंट जों याफारि रिखा बरक जे खलायनो तंमानि बरक खलायनाय बिनो जों बरक याफारि रिखा तंनैनो रमखा कायसाकाय बिमल देबरमा कायसाकाय नीतीश देबनाथनो जों रमखा गारि बरक तंमानि खरंनि गारि बिसिङाव तो माल तो प्राय 70-80 फुट मालङानो मार्केट रेट 80-90 हजार